Hello my channel for me Jobanivlog to start time go fin ke sabar bawa show ma je 419 mohla sana berdam ga in February so fra zeba sele mo jabai hane mani interesting kam da sista kala munanga amfrai sirma pagada bonan channel ko subscribe khamna gala like comment share khamlang wan jabai arna esiaw na amfrai ha belasi somay arna birat gidira las fidang arna birat gozanni to nailang bathade bidiblog din vlog sometime जों मा share खालामलांनो हायो जि बुरा सोना हरसिगोन बियो नाय गाइसमोन ओरैबादि घि सेलायलायनाय ओइ घि बुरा सोनानै हरनायखाय भिडिअ बानाय जानो गिदों नङाहाय ओरैसो होनदों दा नङाबा आंखौ सानैजों लोगो नांना रायबा आं थैथारगोन सयसिगोन मोदोमै खमनि मोनो ना मायो नोंसिनियाव बेखौथ' बेयावनो मोनखायो खमनि मोनो आं बिराद बायनानै जायोमोनलै पतन्जलि ओंखारजेननायाव जोंना फिउ माबानिफ्राय लाना फैदों बियो जेबो सिन्था खालामनांगौ लागा गैया बिनि बदलाव नैबेखौ लानानै फैदों बियो गोबाव जाबायमोन बेस्रा जलफि आसार बानायदोंमोन नालाय दिनैसो होफैदों आं जेनबाय आसोन लोगोफोर आं जेनबाय 500 थाखानि आसार मोनो नोङो ना मिथिया नैलाय माथो मुला गाजर आसार ओमफ्राय जलफि आसार जों बारा थाव जाया होनदों नालाय ओंखायनो जोंना थावा खम आरो बिराद 50 ग्रामनि बेनालाय मा होननानै दोनदों जोंनाबो गुरै नङा जोंना टाइट जानांगौसो नाहाय आंखौ बिराद टाना मारिगासिनो दं मेजेम अभार जाबाय नालाय नोंखौ सोलाबावनांगौ जाहैदों आंहा थैखागोनहाय सनाफोर बेनो बायखाबाय नालाय मोननै खिथाबावबायसो नै आं माने मोननै बायबाय नालाय बिराद गाज्रि मालाय गोसोम होनो नैबेनिसो लादोंमोन माने बिजिखौ गोसोमखाय गोसोमजों समाया नङा साननानै लादों बे एसे गुफुरसिन नालाय गुफुरसिन बारा नङा एसेल' गुफुरसिन नालाय दंखायो बिनाव नङा बे जोमनो हानाय नङा बे एसे गाहाय नालाय गाहायसिन नालाय आंनिफ्राय बिराद बुद्रुगोन बे काश्मीरनि जिया गिदिर गिदिर जायो ओंखायनो आङो थाथोंसै लांबाय लांहाय खननैल'सो जोमदों बिमाया गोसोआव गाज्रि मोनगोन ना मालाय एकदम गोसो जानानै लाबोदोंमोन थारमाने गोसोमखौ नैबे बिथाङा लाथोंसै होननानै लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय आं नुनानै फसायबाय नालाय लानाय जादों आरो दा आं बोरैबा जाबा रागा जोंबा हरनोबो हागौ खुनु खोथा गैया खननै जोमनायखाय बेबो लानाय नंला बिराद गाज्रि गोथारबासो लागोन आइदै थ' जोंना नक जगा सोलायबाय थागोन एसे बैग्रि खाजिखौ थाइनैसो जानानै लानोसै बैग्रि थाखानायखाय साहा फुदुंनो गदों आङो माने लोंलांगोन आं दा एलाय माथो मेथाइ लाबोखादों नोङो मेथाइ लाबोखादोंनो जोंना मेथाइ लाबोनाय गैया गथ' गथायजों मेथाइयानो जोरला नालाय सुनाफोर जों बैग्रिखौ एसे जानानै लागोनसै ख्राव ख्रावनो जेसेखि आं दहाय सिगांनि ब्लगसावहाय संदोंमोन जानो देखायनो हायाखैमोन जामाराखैबो नै दासो बेलासि खयथा जाखो हो मादै 4थायावसो आङो सानसुनि ओंखाम आरनानै दुन्दिया लावलायलायनाय मुदुफुलजोंसो संदों सोरबायासो थ' खारना बेबोमोन आरोना एसे बांसिन लाबोनायनि खारना बेबोमोन नैबे सासे सुबुङाबो एसे दरनैसो जालांथोंसै होननानै माने बिगुमाया एसे एक्सट्रा लाबोनाय जादों आरो बेनोल' आं गोजाबा एसे खम लाबबाबो जागौमोन होननाया बेनो आरोना ओमफ्राय आं जानोसै मालाय सुबुङा मालाय माबाजों जानानै फैदोंनो मालाय मा होनो साम' गोजां मिथिला आहाबो 4थायावसो माबानि ओंखाम आरोना सानसुनि ओंखाम सामब्राम गुफुरखौ एसे जानो बेनोथ' जानो हाथारगोनसै आङो होथों होलाबाय थाथों आलु मोनसेखौ जानानै थाङो ना लानानै थाङो गाव दंसै आरोना दहाय बिखाबो दंमोन नागिरनो सनाफोर फानथाबाबो मोनामाराखै आरोना सिगां ब्लगसआव आं जेरै देखायदोंमोन जाय नायदोंमोन साननो नाङा जे बे मोनसेखौनो मोननै मोनथाम लायो होननानै थ' एसे गोबावनि उनावसो लाफिननाय जादों आङो लानायबो नंलामोन जानो हागौ ओमफ्राय जोंनाव फैनानै जाबजों एसे गोसोआ राखांफिनबाय लाफिनबाय आरोना नै लादामासे लाबाय आङो जानोसै आरो माथो आङो जाया बिहा गैया आं जागोन
थ' एसेयावनो दानिसो लाबोनाय मा होनदों सोरबायासो जलफे लांदों मालाय लाबोखादों लांथावथाव होननानै लाबोखादों आंखौसो एफा बुरजा लाङा माथो बे लांखाया बियो आरो लाङोबा लाङा आरो माथो जाखो जोंहा माबा दंखायो ओइ थाइजौ आसार माबा दंबावो बै आमोलाव बानायनाया थ' नैबेखौ टेस्ट नायनोसै आङो बिनि मुला गाजर आसारखौ आरो ना ओंख्रि गोबाबखौ जालायलायला आङो बेखौनो लागाव लाबायबो आङो आरो ना नै खनायाव एसेनो रोसिबो एसे लाबाय न' टेनसन फिसाखासो नै थेमेयानो जागोन ब्रा जागोन इलाय मोनसेया गिदिर सिन्था गैया थैयाथ' आरो थुमसिमा आङो एसे खालि साखिनायल' दरसेबो जायाखै दहाय संनायाव मानो बिदि बारा गोथाव जोंखायाखै बानलु नांबानो जायोना ओमफ्राय जों जानो हर आं बारा बेदरखौनो लानो रोङाखै कुकाराव गाबहोनायसो खनथाम खनब्रै गाबहोखादों जायाबा माथो ओंखाम उखैयाखैबा आलु जानोसो थादोंमोन आंखौ गोथावानो जादों ओमफ्राय आङो बे मैथ्रुसो होनबा मैथ्रु ग्रेभि ओंखायनो गुरै जादों माबाया बेदरा गुरै जादों आं बेदरखौ गुरै खालामनानै जानो होननानै थ' आं बारा नायजा नायजा जाथिबाय थानो बायो अननो ओंखारो आङो साफा सानै बिमामोन नायगिरिफोरखौ आरोना आं थुननानै लागोनसै मानो होनबा आंबो जानाय फिज'नाय बादि जा लुगैयो बोरमाया मोनामाखैना फान्थासोनो फान्था फिसा आरोखि फान्थाखौनो जायो आं खासिखौसो लाबोनानै जायो मेजेमखौ मालाय फान्थाखौसो जायो बेहाबो फान्दाखौसो जायो होननानै फान्दाखौ लाबोदों आरो फान्दाखौ बै मोनामनायखौ गोसोखांनानै खासिखौसो लाबोनानै जाफैयो मेजेमनो आसारखौ जानायसै आं बेनिखौनो आसारालाय आरो माथो मुला आसार मोजां दंबावो बेदर बेलाथ' जाहो ओंखाम थुननानै लागासिनो जा गोबाव रोन्दो रोन्दो जाबाय आङो लिपस्टिक टिपस्टिक साफा खारजोबलायनाय आरोना नैयाबो खनजाबाय बोरै बिमादैया खनजाबाय आरोना बिमादैयाबो ओंखाम जायासै नायदो कुकारावल' गोदिल'सै आरोना एकदम साफा फिसालायाबो एसे खनजाबाय ओंखाम जाखांनानै गय जानायसिमाव सानसुआव नै आंना 5था जानो 10 मिनिटल'सै आरोना खरि गोदानखौ देखायदां एसे नोंहा नायाखै जोंनि खरि गोदानखौ ओइलाय 1,75,000नि आं नुखादोंमोन ब्लगआवसो नुदों आसलियाव नायदोब्रा है मा जाला मोला बुङो मेङा नङा मेंबाय दोखो दोखो होंगो दोखो एसे सान्थियाव दंथ'यो आरोना आङो बिसिनायाव गोलैबाबो दै बुद्रुनानै गारैबा फात्ता मोननाय नंला खोमा गयखौ एसे जानानै लागोनसै ओमफ्राय फुलुङाबा आंनो फुलुंसै बांला गयसनाफोर न'निफ्राय लाबोनाय ओमफ्राय फाथैया बायनाय आरोना आं हले दा मोनायाव मोनजायाबाबो जाबाय आरोना 4:30आवसो बुदों जानानै मा नांबावगौ नांबाय थाला आंनो मा बिदि बुङो अत्थ' गुमै गुमै गुमैनि मिनिनायखौ मोजां नुयो मायो होनो आंनोहाय बुंबावाखै ना बिदि बुंलांनो हाया गुमैनि मिनिनायखौ मोजां नुथारो होननानै खत्थ' बाख्नायहरो आरो गुमैया आरो माइ समाय ओंखारनो बायो खुनुरुखुमसो लाफायो आंनो बिदि रायलायनायखौनो खोना हाफा माफासो सिबाय गुमैखौबो एसे स्रां स्रां रायलायनो होआ आब' होनहरलायथारो लिरनानै ओरैनोबा बिराद फानि खिन्थु माबायाव भिडिअ'आवहाय एसे बायो आरोना बिथाङा बेनो आरो हरै रायजोबो सन्दास लायनोसैनो ओमफ्राय बेखौ बायदि सोंलायदोंमोन रिपर्टारा बाबा नों खिबा खिथुखौ बिदि सुहैनानै सोंहैदों नोंबो बिदि सोंजासिगोनसो हरै बिदि सन्दास लानोसैनो ओमफ्राय बे जौनि लाइलगा ओरैबायदिमोन आरोना सन्यास लायोबा नों बिदि टेग खालामगोन होननानै आं बिथांखौ बुंदोंमोन आरोना थ' एसे फानिमोन नोंसोरनो होला आङो बेखौहाय सिफा जेरै हरसे प्रेक्टिस खालामनायलाय नोङो बिदि थिखांनो थाङो नायथारदों आं गाबोन आखाइयाव मा रोखोमनि
थामारनो हागोनबो बियो हनै समाव थांनानै ना न'आवहाय गाइसमोन न'आवनो महाकुम जोंना मिथिबाय गाइसमोन एसे गोजौ खालामबावनांगौ ओरै अयथासार नों दिनै हरसे लाखादों बिदिनो गाबोन बिजों खिथुबो सुनो मोननाय नङा नक जक चालु हे भगबान सेलाय बेलाय माबा लगायनाय बिमादैजों हरलिक्स मारि सोरनाबा साया आङो बिनानाव नुनायाव फुदुंमारनाङासै नै सा मोनलोंमारसिगोन गोमो बोरायनो साफा ना गाइखेराबो गाव मेथाइ लाबोनायजों लागावनोसै जाबाय सना जाबाय फैदो लोंस्रांबाय जोङो ओरै होंगो दोंगो आफायालाय लेथेर बेथेरानो जोबनो थांला हे दे खाला प्लास्टिक ओमफ्राय आखरखौ सिसोबाय ओमफ्राय आखरखौ अ इलाय फिथा बिलाय माथो एफा गिदिर पेकेट मोननानै सेलायलायबाय थायो नै माबाया खेजुर जानो पेकेट मोनसेल' नालाय रानबायसो मा बावबाय नामा दा गोसोखांबाय थागोन लामा बियो माथो आं भिडिअ नुदोंमोन होननानै सोरनाखौ लांदो लाङा गोसो गाज्रि जाबा मा जानांगौ जाखो मा लांखाया मिथिखायो जेनेबा दंखायो नोंना दंखायोना काश्मिर लाबोनाय मा होनदों दंखायो मालाय बेना गावनि आदा लाबोनाय माबा आयंनि फिसाला लाबोनाय ना दे र' स्कुटिजों दोननानै फैनोसै ना बैसिम मटरसिम खोमसिखाबाय दे थांदो माला फैफिनदो दे माला फैफिनदो गाबोन फैफिनदो नानि आयु ससे दोनलांसै ना बाबाजों दोनलांदो दे ससे दे दाबे होनदो मादैजों दाबे होनदो गाखोदो बाबाजों दे गाखोदो दे थांदो थांदो टाटा है बाबा सथां बाथां खालामो फैदो स्कुल दङ सोलाबा नङाबा हर थागौमोन आरो नोंनि थाखायबो आं मादैखौ जबरदस्ति लाखियाखै नोंबोथ' फरायनाय नङा मादै थाबा खम जारलालै बाबा सना फैदो बिमादैयाथ' मालाय फुङाव थांबाबो मोनहैयो स्कुलखौ नै बिनि थाखायबो जबरदस्ति खालामासै गावबो थाखायाखसै खामानि दं मालाय कुइसन पेपार दानांगौ माबा दानांगौ बायद' मानसि बहा मोनो थ'दो मोना रावखौबो मोना बिमादैबाबो बिनानावबाबो रावखौबो मोना वान्स अगेन लेथेर फेथेरखौ आं फोसाबस्रांबावनोसैलाय हे प्रभु हे भगवान कृष्ण जगन्नाथ प्रेमानन्दि इट्स अके दे जाबाय सेबलि दोनसै आं आसारफोरखौ आरोना जोंनाबो नैबेयाव थाबाय मोजां मस्तिसो दे सनाफोर जेबो नङा बानायबायि माबा माबि जेबो बुस्थु गैया आरोना सब मोजां मस्तिसो जोंना आरो सोरबा साननोसो हासिगौ आरोना बिनानाव लाबोनाय जोमग्राखौ गावासो लाबाय होननानैथ' आं बिराद मोजाङैनो जासिदोंमोन ओमफ्राय गाव लांखाला आरोना आरो सिजोनबो गैखालाना मा होनो फेब्रुवारि दिनै 9-10 जाबायानो आरो मा सिजोन दंबावो जोमनायनि आरोना थ' आरो आंखौ बिब'खौ बिराद मोजां मोनो गोसोम फरायनानै बियो मिन्थिखायो थ' आं गांसेखौ जासिदोंमोन बिखौबो जासिदोंमोन जबरदस्ति ओमफ्राय गावनो लांखायाखै ना बाबा नै मालाय फिसालायाबा जासिसो गारथारदोंमोन मादै लांदो होननानै मालाय लाङा दंखायो गावनि बिमायंनि फिसाला काश्मिरनिफ्राय लानानै फैनाय बिदिनो गिदिर दंखायो दा बेनोमोन सनाफोर ओमफ्राय दा ब्लाउसखौ मालाय माथो गोलाव खालामबावनो ससेल' दोनलांसिगोन बिगुमायाबो ओमफ्राय गथ'जों थांसिगोन आरोना 6टा जानोसै 5 मिनिटल'सै आरोना ओमफ्राय सनाफोर मेंनायाथ' जोबोद मेंबाय आंबो सानसेमानि लुखुर लाखार खुसुखासार ब्रां जानायजों जाबजों आरोना आरो नै साहा दाखाब सोनानै होबावबायसो ओमफ्राय टाइमा बिदि गैया जे फोद्दा लावनानै थानो बिदि समाय गैया फिसालाजों एसे बहायबावनोसै आङो काप खालाय दैफोर सुस्रांखांनानैहाय बिफा फिसा एसे बाहेरायाव थानायावनो सानसे मोननायावनो बाबा नों जिरायबायना टेबोलाव ओरैबायदि दा बुंसै आरोना दे सेट खालामग्रो ओमफ्राय जिरायदो जाबाय टेबोलाव बेनिफ्राय मा होनो सनाफोर सोरबा फुरा गाज्रि मोननो हागौ जे मादि आल्थु फाल्थु रायलायो बिसोरो होननानैहाय मादि मानसि मादि फेमिलि होननानैथ' बिदि जेबो नङा बहुद गासिबो फान मोजां मस्ति खालामनो मोजां मोनग्रा गोजा सिरियास समाव सिरियास दा नै गोबाव जाथारबायमोन बिसोर लोगो मोनलायलायो आरोना बिगुमै बिबोनां आंहाथ' माजे लोगो मोनबावोसो थ' मोजां मस्ति मिनिलायबाय बेखौबो आं एसे एनै नोंथांमोनजों शेयार खालामबाय बिदिनो सोलियो आरोना
ओमफ्राय आरो दा ब्लग्सखौ मालाय माथो गोलाव खालामबावनो नोंमारगौ आंहा एखमबा अभार जानो नागिरो माने आं गासिखौबो केपचार खालामनानै दोननो लुबैयो ओमफ्राय जों मिनिनायखौनो बिमाफ्रा सोरबा मिनिफानानै सान्थि मोनथोंसै होननानै आङो शेयार खालामनो लुगैयो आरोना थ' गासिबो शेयार खालामजाया जायफोरा आंनि बेखिनि गालाय गुजाय मिक्स टाइपनि ब्लग्सखौनो फुराय नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच